बिनि मुंखौ खोमादोंब्ला सानसे समाव जोंनि बड'फा सारनि नामाव बबेबा मोनसे जोङो संस्थापन खालामगोन। बियो गोमैनि मा मानि दं? बेखौ बैयाव लांनाय माने बिनि मुङा गोमानाय। मोनसे लाबोबाय मोनसेया जोबलाङो बिदि नङा। हायोबा आरो डाबल रुपनाथ ब्रह्म जिथु जोंहा R&B हस्पिटाल बयबो नुबाय खोनाबाय आरो धरनाबो होनाय नुबाय। दा बेखौ आं फंसे बाथ्रायाव बेखौनो बुंगोन। मेडिकेल कलेजआ जाबाय लाना फैबाय बेखौ बयबो वेलकाम खालामबाय। नाथाय नैबे रुपनाथ ब्रह्म जिथु मेडिकेल जोंनि सिभिल हस्पिटाल बे सोरनि मुङाव नङा होमबा? बेसेबांबा जुगाव जाबोनाय आरो दिनैसिमबो दङ। बेखौ बैयाव लांनाय माने बिनि मुङा गोमानाय नङा होमबा? बिनि मुंखौ खोमादोंब्ला सानसे समाव जोंनि बड'फा सारनि नामाव बबेबा मोनसे जोङो संस्थापन खालामबाय। बियो गोमैनि मा मानि दङ नङा होमबा? दा मेडिकेल हस्पिटाल जाबाय, मेडिकेल कलेज जाबाय, बेयाव जेसेबां नांगौ इकुइपमेन्टफोर नांगौ बे गावहानो बोलो दंखायो। बिनिजों मिलाया। बेमारिखौ बेयाव रिफार खालामहरनाय खोथाया आलादा। नाथाय बिनि जेसेबां जगार पाति बेसेबां एक्सरेनि माबाफोर दङ, आइजें आइलाफोर दङ, इकुइपमेन्टफोर दङ, बेयावनो थानांगौ। आरो जिथु जोंहा मेडिकेल कलेज बेयावथ' गोबां मेटेरियेल्सफोरखौ जाय रोगिफोरखौ फाहामोब्ला जिजों नायोब्ला दिनै जोंनि बेमारखौ हमदांनो हायो बेफोरनि गासैनिबो इकुइपमेन्टफोरखौ लाना फैनो थाखाय सरकारा खालामनाङा होमबा? बिनि थाखानायखौसो जुदि जों बेयाव थांनानै दिन्थिहैनो नागिरबोला रायजोआ बोरै गनायनो? मोनसे लाबोबाय मोनसेया जोबलांबाय बिदि नङा। हायोबा आरो डाबल मेडिकेल कलेजनिख्रुइ आरो हायोबा बेसेबां गोजौआव दङ बेखौसो लाना फै होननानै आं बुंगोन। बड'लेण्ड इउनिभारसिटि दङ होमबा? बड'लेण्ड इउनिभारसिटिनि गोजौआव मा दं? सेन्ट्रेल इउनिभारसिटि नङा होमबा? बेखौ लाना फै। आं बेखौनो बुंबाय थादों। मेडिकेल कलेजनि जोंहा R&B हस्पिटालनि गोजौआव मेडिकेल कलेज लाबोबाय जाबाय, बिनि गोजौआव मा दं? बेखौ लाना फैथों होननानैसो आं सिगाङाव बुंबाय थादों। माने जोंनियाव जेसेबां अनुस्थानफोर दोङो गासैबो मोनफैनांगौ, नाथाय थाखानाय अनुस्थाना मालाबाबो गोमानाङा। बेथ' R&B बिनि सोदोबखौथ' मिथिखायो माथो। बियो मा मुंजों लिरजानाय, सोरनि सम्पति मिथिखायो। बेखौ खोमानो नागिरनाय माने मा? बेफोरखौथ' आरो बुंनांगौ माबा गैया नङा होमबा?